मोनसे दुखुनांथाव रादाब मनीश्वर बसुमतारीनि दाउ फिसिग्रा गंसे गिदिर फार्मखौ सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै सेवहांगार खालामलांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बहुरपार गामिनि बुहुर दैसानि साखाथियाव मनीश्वर बसुमतारीया गंसे गिदिर दाउ फिसिग्रा फार्म बानायनानै रां आरजिनो हानाय समावनो नायनो हायै मेगन गोसा दुथां सुबुंफोरा थांनाय हरनि 11 रिंगासो समाव सावनानै सेवहांगार खालामलांदों। बे जाथायखौ लानानै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी आरो 14 नं चिरां दुवारनि माखासे दैदेनगिरिफोरा नायगिदिंहैनानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। जाथाय जाजानाय मनीश्वर बसुमतारीया गावनि दाउ फार्म खालामनायखौ लानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायो आरो सिगांनि समावबो सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा दै लोंग्रा टिपकलाव मुलि होनाय जाथायबो जाखांबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे खहा जानायखौ सरकारनिफ्राय हेफाजाब मोनफिनब्ला मोजां जागोन होननानैबो खौरांगिरिनि गेजेरजों दुखु फोरमायो मनीश्वर बसुमतारीया। मनीश्वर बसुमतारीया दायनिगिरिखौ पुलिस बिफाना संदाननानै आयेननि साजा होनोबो दाबि दैखाङो आरो खावलायो। दिनै हरनि 10-11टा समावहाय आंनि जे दाउ फार्म बे दाउ फार्मखौ सिनाय मोनै सुबुंफोरा सावनानै सेवहांगार खालामबाय। नायनो दुखुनांथाव, माने आङो बेयावनो दाउ फिसिनानै आंनि न'खरफोरखौ आङो बेबायदिनो जोथोन लानो हादोंमोन। बेखौ जोंबो बारा मिथियाखिसै हरनि समाव माब्ला बिदि खालामनानै दोनखो। बिदि बेयावथ' मोनसे माबा दाउ सुग्रा दंमोन, ओमफ्राय कारेन्ट बिदिनो बाल्बफोर दंजोबोमोन, ओमफ्राय मा होनो बेलसाफोर दंमोन। बेबायदि आरो खहा जादों माने बे न'खौ आङो सिगां इएम सारा 4 लाख हरदोंमोन। 4 लाख हरनानै बेखौ रायजोनो हरदोंमोन सेंग्राफोरनो। 4 लाख हरनानै दाउ फार्म फिसिनानै इनकाम खालामनो सुबिदा होदोंमोन सेंग्राफोरनो। बे सेंग्राफ्रा सोलाबलायैनि थाखाय आङो बे न'खौहाय आङो बायनाय जादों। बायनानै आं हारसिङै फिसिनाय जादों। बोसोरसे जाबायमोन। ओमफ्राय बेबायदिनो फिसियै बोसोरसे जाबाय। ओमफ्राय बै माखासे सेप्तेम्बरनि 28 तारिखआव गावबो बेबायदिनो आंनि सायाव बे दाउ फिसिनायनि सायाव माबा मोनसे गाज्रि नोजोर होनानै टिपकलाव मुलि होनानै दोनदों। ओमफ्राय बेयावबो दाउआ थैयाखिसै आरो नुनानै बेखौ बे मुलिखौ गारनो हादों। मानसिनाव टारगेट खालामदों जानो हागौ। मानसिनाव नङाब्ला दाउनाव आरोखि दाउआफोरनो बेबायदि आरो। नोंखौहाय माने नोजोर होनाय सोरबाफोर दङ नामा? बेखौथ' आं बुंनो हालिया। आंथ' आन्दाज मोना। आंखौ सोरबा माबा मोनसे गाज्रि मोननाय थानो हागौ, खिन्थु आं बे सोरखौबा माबा दुखु होदों, सोरखौबा माबा मोनसे खालामदों बिदि नङामोन आरो। दा बेखौ सोरजिफिननो थाखाय माबा मोनसे मददफोर बिगोन नामा? जुदि सरकारा जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रा सारमोनहा जुदि सुबिदा होयोब्ला आङो दाउ फार्मखौनो बानायफिननानै आंनि न'खरफोरखौ आङो मोजाङै खुंलांनो सानदों आरो। ओमफ्राय आंजों लोगोसे सानैसो बेबायदिनो हेफाजाब होग्रा आंखौ बेबायदिनो मानसियाबो बिसोरनि न'खरफ्राबो थांनानै थायो, बेखौनो आं आसा खालामदों आरो। रावबो गैयामोन। माने दाउखौहाय ख्रिस्टमासनि थाखाय लाथ'नाय जायाखैमोन। ओमफ्राय बे गुसुना, बे समुद्र गुसुखाय दाउआबो एसे गाज्रि जानायनि बे जानुवारि लास्टआव लाबोनायनि माबा खालामबायमोन आरोखि, लाहार फाहार खालामबायमोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा?
जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।